Yagulo Kabama Tini Dolai Hankorobo Nini Bodol Ningi Hekaba Kabam Korok Busuk IPP Yakare Tinini Salo or Tipramota Haka তিনি ও জায়গা সাইড ফ্যামিলিনি 170 বুতার দলাই হাঙ্কর তিনি স্পেশালি আইপিএফ তিনি করমসরা ডিভিশননি লিডার্সরক তিনি গদাল ফাইকা এবং লগে লগে তেও ফাইনাইকো बर किसा जरा नासिंग दङ बा किसा सेपसाप मानानि बागै फायार बुङै दङ बर बकग रिजाक सुदु दलाय हांकर सिमिया सारा त्रिपुरानि तिप्रा सारकन गोबाग्रानि नाहारमुं थानसाव ताबु याप्रि बेदगना बागै जत जोंबाय कन्टाक्ट खाय दङ सिबिसि इनसा ताइसिं नगु साइखनारि केना जे जत लुकुरगन थानसानि मारियो फाइनानि नांगो अबगन वानसुकजा के जोंबो बरगन खाबायखौ बायनो लामसकनाय जिनि तिप्रा मथाव फायै जोंबाय थानसानि मारियो हिमबायनि बागै Lukurogni Kuko Kabama Lukurogni Kukono Knau Kasuksa Emile Brisoke to the Burma Tumuno Tabuk Emile to ex Emiling Tanka Aba Hake Kabama Koktomaro Kase Femini Hekaba IPP Pachinte NC Diplomacy disqualify Emile Kladi Naja speaker no the Chitri money Abuni Piro Muntamutona din Tabuk अब तो आं सिगाङाव गोबां निउस चेनेलफोराव कल खायखा जे आईपीएफटी नि सुप्रिमो एनसी देबरमा बुशेकेतु देबरमा एमएलए नि हयते डिसक्वालिफाइड खालायदि हिनि जे चिथिरिबानि अब जत बरनो साइमानो आ लेटार जों विधानसभाव मानखा ओंके अब बिनि बेपार अब पार्टी आईपीएफटी सुप्रिमो नि बिनि बेपार बतामनि बागानो डिसक्वालिफाइड खालायनानै मुजुंखा अब बहयतो आनो जाजागिया गुबुननि मथाव थां तिप्रा मथाव हापानि बागै जाजागिया आमते हेंगि फाना बानो डिसक्वालिफाइड खालायनानै मुजुंखा हयतोबा आं एसेम्बली बिसिङाव तिप्रालेनि कक सामानि एकेबा जों सीए नि एगेन्स्ट जे त्रिपुरा गभर्नमेन्ट नि पुलिस बाय गुलि ककजाखा ककरनो जों एसेम्बली बिसिं सामानि आमरक दे त्रिपुरा आईपीएफटी नि पार्टी नि बागै हामियां खाना अथवा आबो पार्टी आईपीएफटी नि बिरुद्धे सामु तामर खलायखाना आबो आंबो साइमानलिया आबो बनिजिनो साइमाननाय नरक नाका गबरनो सोंनायदि आनो तामनि बागै डिसक्वालिफाइड खालायनानै बुजियो Tabuk Lukurogni Fasingo जे मार्केट disqualify खायो माने काइसा खरकसा लीडर Lukurogni खासुकसा एमएलए बनो अब हाइके जे माने निनि बर जे मार्के disqualify नि जे लेटार रमान नतयै ताबुक अबखे तिप्रासानि काहाम नायमानि दे ना हामबियान दे बबा हाइ वानसुमु निनि फिरक मुंताम आं साकसाक वानसुगो आं दफानि बागै सामु खालायनाय हिनि याप्रि सेजाक 2018 नि सिगां आं कुनु राजनीतिक बदलबाय गोदालजाक दंमानिया फिया अजागा तिप्रासा दफानो मथांनानि हिंके पाइथानो लामा दंसो तिप्रालेन हिनि आफुरजों हामजागलै याप्रि सामानिसे ओंखाय आबनि बागै न आं एसेम्बलियावबो केबनो लाचिया केबनो किरिना गरै आबनि बागै जों एसेम्बलियाव जे तिप्रासा रकनि जिनि रोमान स्क्रिप्टनि ककबान नंथों कक बरबाय कक थाइ सामानिफा नंथों जत कक जे तिप्रासान बागै आं एसेम्बलि बिसिं सावि थांमानि आबो थिनांगौ जे राजनीतिक बदल फान खालायथों आं खालाय थांनाय सावि थांनाय फियाबा आं जे तिनि ओ जागा ककनार थानिबा ककनो सावसिनि तिप्रासा आमचाय जेबाबे मनागो गलगै दंमानि आबो सुरुचिं राजनीति ते पलिटिक्स न तरजाकमानि बागै सिमिसे जों तिनि आमते हेंलाय दङ त्रिपुरा हास्ते जे जों 19 ते जिनि दफा दंमानि जे 19 दफा जिनि तिप्रासा दंमानि ओ तिप्रासा रकम तिनि थानसा गोबाग्रानि बिसिनि जों खालायमानानि सम्भव नुइ दङ बे खालाय थांनाय फियाबा किसिसा राजनीतिक बदलक जानजानि स्वार्थनो हामजागै निजिनि पार्सनेलनो हामजागै हयतो बबाग्रानि गोबांमा हामियाखौ सावि दङ बे जोंनो गोबांमा जमातिया दे बर्मा कलय काइपें चाकमा रियां अमाहायके खागनानि बागै जे चेष्टा चलि दंमानि आबो जों 70 बछराव मुइनुखा फिया तिनि बबाग्रानि बिसिंथै जों अजा केबो दे बर्मा चाकमा रियां बे जमातिया हियावै जों थानसा मानि दिगे थांनि दङ लुकुरकनो कयनाय त्रिपुरानि जत रांसनि लुकुरकनो बबाग्रानि सिगांनि जे थानसानि लामा अरो लामाव फैबाय मुगै आं अरो नावनि चेनेल बिसिंथै जत लुकुरकनो कयजा हामबा पाइथाव सुमुं गायसा एम खासुक साइमले बिसेके तो देपरमा जे साखामे आंगै साखामनगो क्लाइमान यागुलो खरकसा साक्राजक 86 इयार बिनि उमर काका जेफ्रोनिनि साखामियानि खनावफ्रोबो सुरिमानि आबो नों खबर नामा साइमिया करबुकनि बिनि गामिके करबुक आबुनो यागुलो नों ताबो लुकुरकनि सुरिमा बाय नों हामै बासाखा फिरक मुंतामुंनाय लुकुरकनि फासिंगनि
ang to sikang abono kisa hamkaino live khai sai khna rika saka je jotto ani bagi shuri ner no jotto no ani hamjakma nitoi ani family ni angol borno belai belai ka hambaya farote tini haino haito se hambaya farnai je ang sorry hamiam to ani kobang machini cm sahib song joton thangi nai kya te kami tongi tongnai robo mane ani bagi shuri ka ang sabi mano 400 hindi mini mondir hindi nogo hindi office hindi joto lukurong surikate ani serai je tongnai ani sabrum ni moma bu hakre je serai na ang nai tongo bongni personal life joto kishu nangmani ang nai tongo boro ban bagi shuri man bagi ang tini nong buskang sa. Sampai.